টকা 3,70,000 পৰিয়ালক 9 ডিচেম্বৰত দিয়া হ'ব পকী ঘৰৰ ধন। गोसो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन, आङो बारा गोलाव खालामा आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ मानि सायावहाय जागोन। तो सावरायलांदिनि इन्टारेस्टिं आपडेट ओंखारबोगासिनो इलेक्शननि सिगां सिगां आरो जोंहा दा नै 26आव इलेक्शन फैगासिनो। तो इलेक्शननि थाखाय बार बारनोसै नै बारहांबायानो फ्राय। दा इलेक्शननि सिगां सिगां रां मोनसावसिगोन आरोना। दा जियानो हक जोङो मोजां मोजां आपडेट्स ओंखारबोनाय नुनो मोनदों रायजोफोर। बेनो जाहैबाय आङो इन्ट्र'आवबो होनानै होखादों क्लिप्सखौ। तो बे क्लिप्सआनो जाहैबाय जोंहा जितु जायफोरा बेबायदिनो एप्लाइ खालामनानै दोनखादोंमोन ना, सरकारि न'नि रां तो मोननो थांगासिनो दं। 9 तारिखैनो मोनगोन। 9 तारिख माने गाबोननो जानो थांगासिनो दं 9 तारिख ना। दा नेनानै थादो आरो जायफोरा एप्लाइ खालामबाय आरो लिस्टआव ओंखारबाय नामफोरा तो मोननो थांगासिनो आरोना। तो जोबोद मोजां, बयबो मोननांगौ जायफोरा एप्लाइ खालामदों ना। तो नेनानै थादो, गाबोननिफ्राय आरो बेबायदिनो आराम्भ जासिगोन आरोना, मोनलांबायानो थासिगोन सरकारि न'नि रां। दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि आङो थाम्बनेलाव होनाय बायदि आरोना। तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा अरुणोदयनि रां जितु 3.0 ना, अरुणोदयनि राङाबो जोंहा हाबनो थांगासिनो दङ। बारा दिन गैथारला, 12 तारिख फैगासिनो रायजोफोर। तो बिखेकके आइजोफोरनि थाखाय आरोना नैबे अरुणोदय स्किमाहाय। तो मोननो थांगासिनो, नेनानै थादो, बयबो मोनगोन गोदान गोजाम निस्सय। आरो जायफोरना थाइसे हाबदों, थाइसे हाबनायफोराबो मोनगोन आरोना। तो नेनानै थादोनि, बारा गोलाव खालामा दिनैनि भिडिअखौ। जोङो बयबो मोनगोन आरो गेजेरावहाय अफलाइनै एप्लाइबो खालामनाय जोङो मिथिनो मोन्दोंमोन ना, फर्म फैदोंमोन बेबायदिनो अरुणोदयनि। जायफोरा एप्लाइ खालामदों निस्सय मोनगोनखौ आसा खालामदों। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। ভাল খবৰ, বিটিচিৰ এগৰাকী মহিলাইও অৰুণোদয় আঁচনিৰ ধন নোপোৱাকে নাথাকে। 12 ডিচেম্বৰত বিটিচিত মুকলি হ'ব অৰুণোদয় আঁচনি আৰু প্ৰতিগৰাকী বিটিচিৰ মহিলাই লাভ কৰিব অৰুণোদয় আঁচনিৰ ধন। বিটিচিৰ লাখ লাখ মহিলাৰ বাবে এয়া অত্যন্ত ভাল খবৰ। প্ৰতিগৰাকী মহিলাই 1250 টকাকৈ লাভ কৰিব বিটিচিত।